Haleluya Isra bakne जाथों गिबियावनो इसोरखौ जोबनो हामबायनो आरो बे भिडिअखौ नायगिरि नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो जैमासि आसा खालामो नोंथांमोन गासैबो इसोरनि अननायाव मोजाङै दं होननानै आंबो मोजाङै दं इसोरनि अननायाव ख्रिस्ट'स अनजाग्राफोर फैदिनि जोङो इसोरनि गाहाम बोसोनाव जोङो थाङैनि सिगां जों इसोरनियाव जों आरज गाबनि आसा खालामो नोंथांमोन गासैबो मेगनखौ मिथिगोन होननानै जों आरज खालामनि गोथां ओनसोलाव प्रभु आफा नोंखौ जोबनो हामबायनो नोङो बे सम आरो खाबुखौ होनायनि थाखाय प्रभु आफा इसोरनिखौ हामबायनो दिनै गोबांथार बे समखौ मोननो हायाखै नाथाय दिनै जोंनो नोङो बे समखौ होनायनि थाखाय नोंखौ हामबायनो दिनै प्रभु आफा आंनिनो बिदा फंबाय बिब' बिनानाव जायफ्रा नोंनि गोथार बोसोनखौ खोनासंनो जे प्रभु आफा इसोर नेनानै थाबाय थायो आरो खोनासङो नोङो बिसोरनो नोङो बोलोखौ होदो नोङो हेफाजाब खालामनो प्रभु आफा जायफ्रा खोनासंनो बायो नोङो बिसोरजोंबो नोङो रायज्लायदो जोंनो मोजांथारै प्रभु आफा नोंनि बोसोनखौ खोनानायजों लोगोसे नोंखौ बाख्नायनो हानायनि नोङो बोलोखौ होलायदो प्रभु आफा नोंनि बोसोनखौ जे फरायनो थाखाय नोङो हेफाजाब खालामदो नोंनि बोसोनखौ फोसावनो थाखाय नोङो हेफाजाब खालामदो जेन नोंनि मुङा महिमा जानो हानायनि प्रभु आफा हामबायनो नोङो बे समाव नोङो बयजोंबो नोङो लोगोसे थानायनि थाखाय आङो नोंनिनो मुङाव गथायनानै बिबाय नासरा प्रभु जिसु ख्रिस्ट'खौ गथायनानै बियो आमेन इसोरा बाख्नाय जाथों ख्रिस्ट'स अनजाग्राफोर मा दिनै नोंथाङा गोबांथार रागा जोंनानै दङ नामा मा दिनै नोंथाङा नोंथांनि रागा जोंनायखौ नोंथाङा कन्ट्रल खालामदों नाथाय नोंथाङा कन्ट्रल खालामनो हायाखै नामा ख्रिस्ट'स अनजाग्राफोर बै दिनै जोङो इसोरनि गाहाम बोसोनखौ जोङो नायनि एफिसियासनि चैप्टर 4 वर्स 26 बेयाव बुंदों नोंसोरो रागजोंब्ला रागजों गाव गावखौ फap-ao दाख्लwi आरो रागा सानसेमानि दाथाथों इसोरनि मुङै आमेन इसोरा बाख्नाय जाथों बेसेबां मोजां इसोरनि गाहाम बोसोनखौ दिनै नोंथां आरो आंहा जोङो फरायनानै जों मिथिबाय दिनै इसोरनि बोसोना बुंबाय दिनै नोंथां आरो आंहा जोङो जे रागा जोंनानै जोङो सानसे मानि जोङो थाहैयो नाथाय दिनै इसोरनि बोसोना दिनै नोंथां आरो आंखौ बिजे फोरमायबाय आरो जे बुंबाय दिनै ख्रिस्ट'स अनजाग्राफोर मा दिनै नोंथाङाबो गोबांथार रागा जोंनानै दं नामा दिनै नोंथाङा जानो हागौ न'खराव रागा जोंनानै दिनै नोंथाङा दासिमबो जे नोंथाङा जे क्षमा होज्लायाखै दिनै नोंथाङा दासिमबो रागजोंनो नोंथाङा पापखौ मावनानै दं नामा दिनै मानसिया जोङो मानसि जानायखाय जोङो मानसिफ्रा गोबांथार गावनि रागजोंनो जे मानसिखौ बियो सिथारो दिनै माखासे मानसिफ्रा रागजोंनो मानसिफोरखौ जे रायो सावहोयो नाथाय इसोरनि बोसोना दिनै जोंखौ फोरमायबाय दिनै नोंथाङा राग जोंदोंब्लाबो दिनै नोंथाङा पाप दामाव नोंथाङा पापआव नोंथाङा दाथां ख्रिस्ट'स अनजाग्राफोर दिनै इसोरनि गाहाम बोसोना दिनै जोंखौ रोखायै फोरमायबाय नोंसोरो रागजोंब्ला नोंसोरो रागजों नोंथाङा पाप दामावसै ख्रिस्ट'स अनजाग्राफोर दिनै जोङो राग जोङोब्ला जोङो गोबांथार जोङो रायो जोङो गाज्रि जोङो हाबाखौ जोङो मावो नाथाय इसोरनि बोसोना दिनै जोंखौ बुंबाय दिनै नोंथाङा राग दाजोंसै दिनै नोंथाङा रागा जोंदोंब्लाबो नोंथाङा पापआव नोंथाङा दाथांसै ख्रिस्ट'स अनजाग्राफोर दिनै इसोरनि जे बोसोना जे इसोरनि जे बोसोना दिनै जोंखौ बुंबाय फै दिनै जोङो फोथायदिनि ख्रिस्ट'स अनजाग्राफोर दिनै बाइबेला जोंखौ बुङाखै जे जोङो रागा जोंनाङा होननानै दिनै नोंथाङा रागा जोंदोंब्लाबो नोंथाङा पापआव नोंथाङा दाथांसै ख्रिस्ट'स अनजाग्राफोर बेनो इसोरनि गाहाम बोसोना बेनो इसोरा नोंथां आरो आंखौ जे बुंबाय फै दिनै नोंथां आरो आंहा जों इसोरखौ जोङो सिगाङाव दोनदोनि जोङो गासैबो रागफोरनिफ्राय जोङो गोजानाव थानानै जोङो सानसेमानि जोङो थाहोबावनो नांलिया दिनै नोंथाङा फुंनि समाव नोंथाङा रागा जोंनानै दङब्ला दिनै नोंथाङा बेलासिसिम नोंथाङा सान हाबजासिम नोंथाङा बे रागखौ नोंथाङा दादोंसै नोंथाङा बे रागफोरनिफ्राय नोंथाङा गोजान जानानै इसोरखौ नोंथाङा हामबाय होननानै नोंथाङा इसोरखौ नोंथाङा गाबज्रिदो दिनै नोंथांनि रागफ्रा दानो गोजान जानांगौ मानोना बे गासैबो राग जोंनानै पाप मावनायफ्रा गासैबो सयताननिफ्राय फैयो बेनिखायनो ख्रिस्ट'स अनजाग्राफोर इसोरनि बोसोना जोंखौ रोखायै फोरमायबाय बै दानिफ्राय लानानै दिनै नोंथाङा नोंथांनि रागजों नोंथाङा माब्लाबाबो नोंथाङा जे नोंथाङा कन्ट्रल खालामहोनानै नोंथांनि रागखौ नोंथाङा कन्ट्रल खालामहोयोब्ला नोंथांनि लाइफआ
बे साक्सेस जानाय नङा बेनिखायनो ख्रिस्ट'जन जाग्राफोर दिनै नोंथाङा रागखौ नोंथाङा कन्ट्रल खालामहोबावनो नांलिया आरो दिनै नोंथाङा बे राग मानि नोंथाङा राग जोंनानै दङब्ला दिनै नोंथांनि जे गोसोआव आरो जे माइन्डआव गोबांथार रागल'ब्ला इसोरा नोंथांखौ दिनै बुंबाय दिनै नोंथाङा रागजों नोंथाङा माब्लाबाबो नोंथाङा जे विन जानो हाया नोंथाङा देरहानो हाया दिनै नोंथाङा गोबांथार रागा सुखाब्ला दिनै नोंथाङा बे भिडिअखौ नायदोंब्ला दिनै नोंथाङा रागा जोंबावनो नांलिया इसोरा नोंथांजों लोगोसे दं आरो दिनै नोंथाङा इसोरखौ गिदो इसोरा नोंथांजों रायज्लायदों बेनिखायनो ख्रिस्ट'जन जाग्राफोर फैयावब्ला बयबो आरज खालामगोन होननानै आसा खालामनाय थाबाय बयबो मेगन खेवदों गोथां ओनसोला फोरबोआवबो नोंखौ जोबनानै हामबायनो बे सम आरो खाबुखौ नायनि थाखाय दिनै आंनिनो बिदा फंबाय बिब' बिनानाव आबै आबौ आरो आदा बाजै जायफ्रा प्रभु आफा गोबांथार रागा जोंनानै रागखौनो कन्ट्रल खालामबोदों दिनै प्रभु आफा नोंनि बोसोना दिनै जोंखौ बुंबाय जे दिनै जोङो राग जोंनायजों जोङो पापखौ जोङो मावोब्ला बे गेदेरथार बेयो पाप होननानै प्रभु आफा दिनै प्रभु आफा जों गासैबो दाय आरो पाप मानिफोरनिफ्राय जोङो गोजान जानानै नोंखौल' गिनानै बोलोखौ मोनो आरो जायफ्रा रागा जोंबाय थायो गोसोआव प्रभु आफा आरो जे माइन्डआव गोबांथार रागा सुखा प्रभु आफा बे रागाफोरखौनो गोजान खालामनो दिनैनिफ्राय जेन' प्रभु आफा रागा जोंनायनिफ्राय जेन' मोजांथार जानानै नोंखौ बाख्नायनो हानायनि नोङो बोलोखौ होदो दिनै जोंखौ रागाया प्रभु आफा इसोर माब्लाबाबो जोंखौ देरहाहोनो हाया नोंनो जोंखौ देरहाहोनो हायो प्रभु आफा दिनै जायफ्रा प्रभु आफा बे फुंनि समाव जायफ्रा रागा जोंनानै थादों बे सान हाबजासिम बिसोरो रागखौ बिसोर दोनबावनो नांलिया प्रभु आफा नोङो बोलोखौ होदो नोङो हेफाजाब खालामदो नोङो गुरै गोसो नोङो बिसोरनो होदो आङो नोंनिनो मुङाव गथायनानै बिबाय नासरे प्रभु ख्रिस्ट'नि मुङाव गथायनानै बियो आमेन जिसुनि मुङै आमेन ख्रिस्ट'जन जाग्राफोर नोंथांमोन गासैखौबो इसोरा बोर होथों आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब लाइक शेयार खालामनानै लादो आरो नोंथांमोननियाव माबाफोर रिकुवेस्टफोर दङब्ला नोंथांमोना कमेन्टआवहाय हरनो हागोन बा नोंथाङा मेसेज खालामहरनो हागोन आरो नोंथांमोन गासैखौबो उननि भिडिअ लोगो मोनलायसिगोन आरो बे समसिम